लाइफखौनो माबा बरिं मोनग्रा जाथारबायलै आं। मोनसे टाइमाव आं ओरैबायदि खुसिमोन जेब्ला लाइमोना आंनि लाइफआव फैदोंमोन होमबानिया आंनि लाइफआ खुसियानो खुसिमोन। नाथाय दा आंनिया लाइफआ ओरैबायदि गाज्रि माने आं थांना थानो गोसो गैला। मा जाबावनो लाइमोनाबोथ' आंखौ खेबसेखिनिखौ निमाहा होनो हायोना। मानसिनियाथ' गोरोन्थि जाखायो। मानो निमाहा होनो हाया बियो? सानसे समाव आंखौ फाग्लि रखम मोजां मोनोमोन नाथाय दा मानो मोनला? आं बुंदोंआनो आं दालिमखौ गारगोन होननानै, दालिमखौ गारनानै गावखौ हाबा खालामगोन होनना बुंखादोंआनो। थेवब्लाबो मानो राजि जाया बियो? जुदि आंखौ थार गोसोजों मोजां मोनदोंमोनब्ला मानो राजि जाया बियो? मानो आंखौ एक्सेप्ट खालामला? आंथ' आइनि थाखायसो नागारदोंमोन बेखौ। नाथाय बेयाथ' जेबो रिजोनानो गैया आंखौ नागारनायनि। आंखौ बोरै नागारनो हागौ बियो? आंथ' बेखौ नागारनो होनाबो नागाराखैना। प्रब्लेम दङमोन आरो बियो गावगायाबो मोनथिखागौमोन प्रब्लेमखौ। दाथ' आरो न'आव लिंहरगासिनोसो। दालिमाबो बेसेबा फन हरनानै लिंहरबाय थायो। न'आव फैदो मानो न'आव फैया होननानै। थाङा आङो। न'आव थांला आङो। थांबाबो 10 बोसोरनि उनावसो थांगोन। हेलौ आबा राहुल। आयै मायबा जादों नामायो? औ आबा आं गोसाथार लोमजादों। मा? लोमजादों? औ गोसाथार लोमजादों आबा आङो। होमबालाय आयै आंनो मानो खिन्थायाखैमोन? ओरैनोबा माथो फन हरबाय थायो हा? सम मोनाखै आबा, मैया हरनि 12:00निफ्राय। आबालै नों न'आव फैयाखै मानो? आं थैलांबा नोंखौ नुनायानो नंला माथो। फैदोलै आबा, नों गाबोननो फैदो, नोंखौ नायनो लुबैसोदों। दिनै नै नोंखौ नुयैया बोसोरसेयानो जासिगोन आबा, नों फैलै। आं जुदि थैयोबा दा लोमजानानै आबा, आं नोंखौ नुनायानो नंला माथो। बेनिखायनो नों गाबोननो फैदो। गोसाथार लोमजादों मोनथिगौना, आं थैनोबो हानाय। आयै मानो बेफोरबायदि बुंदों? मानो थैलाबायनो? मा थेवब्लाबो नों फैला नामा न'आव? आंखौ नोङो मा नायनो गोसो गैथारा नामा? दङ। जागोन दे, आं गाबोननो थांगोन। ओमफ्राय मानो डक्टरनियाव थाङाखै हा? मानो डक्टरनियाव थाङाखै? थांगोन, दा थांगोन। मुलिफोरलाय जादोंना जायाखै? जादों आबा, जादों। बिहामजोआ थानायखायसो, बिहामजोआ आंखौ नायनायखायसो। नङाबा आंखौ सोर नायगौमोन देनाय? गब्दायाबो गैया, दाखालि थांबाय। नों मोनथिगौना राहुल, मैया दालिम बिहामजोआ हरसेया उन्दुवाखै, आंखौनो नायबाय थादों। खर'आव दै लुलाय, हिस्रि गिजि होलाय, जि फिन्ना होलाय। आरो मैया हरद्रायबो जाबायना, मुलि लायनोबो आरो सोर लायनो एसेबां हराव। मैया जुदि दालिम बिहामजोआ आंखौ नायामोनबा आं खिजानिबा थैगौमोनानो खोना। मा? औ आबा, ओरैबायदि गोसा लोमजाथारदोंमोन आं मैया। नै दा मुलि जानायखाय एसे हामदों, हामनाय रखम मोनदों। हामाखै दिनै, ओरैनो एसे। थेवब्लाबो मुलि जाबाल' मोजां, ओमफ्राय दसे उनावनो जाफिनो। बेनिखायनो आबा नों फैबाथाय डक्टरनियाव थांनोसै गाबोन। जागोन दे, गाबोन माने आं दिनैनो थांसै होमबा। नों हागोन आरो आबा? औ आं हागोन दे। दे होमबा आयै, माबा मुलिफोरखौ जाबाय था दे। र'नै आं थांगासिनो। दे आबा दे। नै खर'खौ एसे सानाय मोनबायानो आङो। दे दोनथ', आं रायज्लायबाय थानोबो हाया। औ दे आयै उन्दु। दालिमा अबाव थांखो? दङ आंनि खाथियावनो। दे आं थांगासिनो। दे। आं न'आव थाङासो सानदोंमोन, नाथाय आइया लोमजाना होननानै आं दा थांनांसिगोन ना। मानोथ' लोमजालायखो आरो? मैया हराव जुदि दालिमा गैयामोनबा आइया मा जागौमोन दिनै? आइखौ सोर नायगौमोन? दै लुना होनायखायसो खर'खौ एसे मोजां मोनदों आइया। नङाबाथ' खर'आ दुंग्लिजोबनानै थैना थाबा मा जागौमोन दिनै? दालिमा नायनायखायसो। थांनि र' आं ओंखारनोसै। आइखौ माबा आङो जेमान रागा जोंबाबो अनफिननो ओंखारो। मानो माने बिमा नालाय। आइनि थाखायनोथ' लाइमोनखौबो गाननाय जादोंमोन आं। मा जाबावनो आइजोंबो। बे लाइमोनालाय फैनो होननानै मानो फैयाखै दाबो? आंहा हारसिं बेथो फैनानै सप्तासेसो थालांबाबो जायो। र'नाय फन खालामनि आङो, मानो फैयाखै बियो फैगोन होननानै। हेलौ, मा खालामदों? बिदिनो ओरैनो जिरायनानै दंथ'यो र' आनै। अबावथ' फैनो होननाया हा? मानो फैयाखै दाबो? थांगोन र' नङा, दिनैनो फै, दानो। मा दिनैनो? औ दानो फै। मा फैयाबो हा? फैनांगौ। खामानि मावजानो गिनानै फैया नामा? मावनाङा दे, आंनो ओंखाम ओंख्रि संना होगोन। नङालै आनै, बेफोरबायदि नङा। आं दाखालिनो थांगौमोन, नै बेबादियानो सोलाबाखैना। सोलाबाखै माने माबा थांथ'वा होननायखाय आं थाङाखैमोन। आरो बिबो थांगोन होनदोंना, बेनिखायनो आंबो थाङाखै। गारना थांबा आरो एसे बोरैबा मोनगोन ना।
दे बियो फैबाबो फैयाबाबो नों फैयाखै मानो? रुनायानो आं बिनाव खेबसे सोंनाय नायनि दाबा बे दिनै थांगोन ना थाङा? नों फै हारसिं फै। आं हारसिं थांनो बोरैबा मोनग्रा जाबायलै आनै। दा बेजों थांबालाय स्कुटियाव थांनो हागौमोन बियो आंखौ दोनफैनो हागौमोन ना। थांनाय होनबा लोगो हमनाय नायनाय फैदो दिनैनो फैदो आं एकदम हारसिं मोनथारबायलै बेथो सप्तासेसो थालां नोङो आगौबाथ' मास मोनसेसो था नोंसा आदायाबो बैसागुआवसो फैगोन होनदों। रुनाय होनबा आं सोंनि बिबारिखौ। दे नङाबा नोंसा आइजोंनो फैयाखै मानो? आइया थांगोन ना थाङाथाय? है आइजों थाङा बिबारिया थांगोन होनदोंना बिबारिजों थांसै। दे थांनाय सोंहैनाय। औ दे। र' ओमफ्राय मा आजिखालि मा बै राहुल ना पाहुलजों रायज्लायबावो नामा नोंनो हरबावदों नामा? हराखैलै आनै आरो आंबो हरखाला बै हिनजाव गोनां मानसिनोलाय मानो हरनो दे आंलाय। हरनाङा दे हरनाङा मालाय हाबा खालामखाबाय नोंबो हरनाङा आरो बियो हरबाबो नोङो मालाबाबो रायज्लायनांला मालायबा हाबा जाबाय मालानि संसार सिफायनाङा सिगां हाबा जायै टाइमावलाय एसे बेलेगमोन। औलै आनै औ आरो आङो एसेबांबो गाज्रि नङा दे मालायनि न'खर सिफायनो। आंबो हरा बिबो हरखाया आरो बियो हरबाबो आं रिसिभ खालामखाया। औ खालामनाङा आरो हरखालाबो खोना दे मालाय नोंनो मालाय दा हिनजावखौ अनग्रा जाबाय खोना। औ दे अनज्लायथों दे अनज्लायनानै जालांथों बेफोरबायदिनो। आं आजिखालि राहुलनि बागै सानलायानो दे आनै। दे नोङो मानसिया दासो एसे सोलायबाय नङाबा सिगां बेखौनो सानबाय थायोमोन ना बेखौ सानै सानैनो जायामोन लोङामोन उन्दुआमोन बेथो दासो एसे मोजां जाबाय दे। औ बेसांथ' आरो टेनसन लाबाय थानोलै आनै गुबुननि मानसिखौलाय सानबालाय माथो जानोखाय बेखौथ' आङो मोनखालाना आरो आं लाखालाबो। दे बिदिबाथ' मोजाङानो दे होमबा दा दोनथ' फैदो दिनैनो फैदो। औ दे आनै आं सोंनि र'। दे लाइमोना दे बै राहुलखौ बावनो हाबाय बेनो बहुद मोजांनि खोथा आंलाय बावनो हानाय नङासो सानदोंमोन बिदिनोहाय उनाव एकजाट जालाङो। आइदेले आइदे हाबाब आं थैसिगोनसो खोनालै मानि मा एसेबां गोसा लोमजानो मोनखो आंखौलाय। हे आबा राहुल न'आव फैनोबा फैलै नङाबा आं थैसिगोनसो खोना। बिहामजो फैगोनसो होनदों र' दिनै दाबा फैयोना फैया होनना थगायदोंसो मोनथिला दे आरो। आरे मैया हराव बिहामजोआ दै लुवामोनबा आं थैथारगौमोन बेथो माथो मुलियाबो खाथिला दायो आबा राहुला फैबाथाय डक्टरनियाव थांखानोसै। आइदेलै थैसिगोनलै आङो आइलै बिहामजो दालिम बिहामजो खोनादोंना खोनायाखै? मायो आयै खर'आ बांद्राय गुदुं जादों ना मायो? बिहामजो खर'खौ मुलि जानानै एसे मोजां मोनथ'दोंमोनलै नाथाय नै आरो साफिनबावबाय बिहामजो। मा मुलि जानायनि उनावबो आरो साफिनबाय खर'आ? होमबा थौ डक्टरनियाव लांनोसै होमबा आयै नोंखौ। दा नांथ'वा दे आबा राहुला फैनो माथो दा फैनो नागिरदोंनो। मा राहुला फैनो नागिरदों? औ बिहामजो आं दानि फन हरनानै लिंहरदों गोसाथार लोमजादों होननानै आङो थैसिगोन राहुल नों फैदो अबावबा नुनाय नङा आङो होननायखाय दा फैनो नागिरदों खोना। दे होमबा मोजाङानो दे राहुला फैबाथाय डक्टरनाव थांनो हासिगोन। आङो दसे थाना फनसो हरनो नागिरदोंमोन आयै खर'खौ बांद्राय गुदुं मोनदोंबा दै लुनांगौ नामा? औ बिहामजो दैखौनो लुनांसिगोनहाय बांद्राय गुदुं मोनबाय आं खर'खौनो बांद्रायसो सानाय मोनबाय बिहामजो। होमबालाय आयै आङो लाबोनो र' दै बाल्थिंसे। गुसुसो लाबो गुसु आरो बिहामजो आंखौ लाल साहाबो लोंनो लुबैदोंमोनलै संख्रिनि लाल साहा लोंबाथाय खर'खौ एसे मोजां मोनोनो हाइजें होदे बिहामजो हाइजें। दे होमबालाय आयै नों होमबा दा साहाखौ लोंग्रोनो ना दैखौ लुग्रोनांगौ? थां साहाखौनो फुदुंहैग्रो थां साहा फुदुंखांनानै ओमफ्राय नोङो दै लाबो दे बिहामजो नङाबा हाला आङो खर'खौ ओरैबायदि दुंनाय मोनखाबाय। बिहामजो आं थैबा दा मा जागोन देनाय आं थैनो गिसोयोहाय बेथो आं थैनो गिसोयो माथो थैखांनायनि उनाव जमराजाया जोबोद साजा होखायो माथो थाव गुदुंफोराव एवलाबायोनो दै गुदुंफोरखौ खोमायाव लुना होलाबायोनो आरो खर'दो मानि हालाबायोनो। आयै आंबोथ' बेफोरबायदिनो खोनादोंमोन र' सिगाङो नाथाय मोजां मानसिफोरखौथ' बेफोरबायदि साजा होआनो ना आयै पापिफोरखौसो साजा होयोनो बेफोरबायदि। नोंथ' जेबो पाप मावखायाखैना आयै नों मानो गिदों? माबा ओरैबायदिथ' पाप मावाखैमोन नाथाय आङो सैमा मासे मावजि मासे बुथारफ्लांदोंमोनलै सिगाङो। मा मानो बुथारनायमोन नों आयै?
सैमा मासे दंमोनहाय जोंहा इसुं खाथियावनो थाबाय थायोमोन आंहा आरो थांलाय फैलायाव डिस्टार्ब मोननायनि दै गुदुंखौनो लुना होगारगारदोंमोनहाय आं बेनिफ्राय थैगारगारदों सैमाया मा दै गुदुं लुना होदोंमोन नों आयै ओमफ्राय थैदों आरो हा थैया माथो बिहामजो दै गुदुं फुदुंखादोंमोन आं गोदौफ्लेजोबखादोंमोन दैया ओमफ्राय आं आरो रागावनो होबाय लुना होनाया ओमफ्राय थैखाबायबो बाब्राब बाब्राब थैखादोंमोन बेथो ओमफ्राय मावजिखौलाय मावजिया आरो माबा ना फ्राय एवना दोननायखौनो खावदोंमोन नालाय बेनिखायनो होबाय थखनजों थैखाबाय आंखौबोसो दा जमराजाया थाव गुदुङाव एवसिगोन खोना आंहा दा गिबाय थैनोनो ओमफ्राय जमराजाया आंनो ओंखाम गोजासो खुरना होगोन खोनाहाय ओंखाम गोजा खुरना होबा मा जागोन दिनै आंथ' ओंखाम गोजा जानो हायाहाय थां बिहामजो लाल साहा फुदुंना लाबोदो आरो दै बाल्थिंसे लाबो गुसु आयु सैमाखौ मानो दै गुदुं लुनानै बुथारनांगौ दिनै आं बोरैबा मोनसोबाय आरो लोमजानाय मानसियानो एसेबां बखिनो हायो आसुरितसो हायदे थैमारसिगोनसो खोनाहाय बेथो आइलै ए गसाय आं जेन थैथ'नाङा दे गियो आं थैनो गियो दानो थैनो लुबैयाखै आं थैनो लुबैदो थैगोन बेफोरखौ आं ओरैनोसो बुङोमोन ओजोंबादि सिं आं थैनोसो गियो आंनि बिबार सनाया माबा खालामना दं माथो दिनै फनखौनो हराखै आबा ओंखाम जानो फैदो र' आयै दसे उनाव जागोन र' खुरना दोननाय आङो 20 मिनिटनि उनाव जानो थांगासिनो दे होमबालाय हेलौ आंनि बिबारनि माला मा खालामदों ओरैनो दंथ'यो र' ओरैनो दङबा आंनो मानो फन हराखैमोन आयु नै हरनोसो नागिरदोंमोन आङो नंमारगौना सना ओमफ्राय मा खालामदों दङ ओरैनो नोंखौनो गोसोखांबाय दं नोंखौ लोगो हमबावनो लुबैदोंलै आङो हमनो हागोन र' साननैसोनि उनाव नोंलाय माथो बैसागुआव फैखायोनो जोंनि गामियाव औ थांगोन थांनाया थेवब्लाबो खैदिनथ' दंबावो दे बैसागुआलाय बे साननैसोखौ मेगन मेसेना थाथारदो आरो नंगौना सना दे जागोन दे नोंहा ओंखाम जाबाय आङो ओंखाम जाथ'वाखै र' नोंलाय आंबो जाथ'वाखै र' नै आइया लिंदोंसोमोन आंखौ ओंखाम जानो ओमफ्राय आं दानो जाथ'वा होनदों आयु मानो जाथ'वा जादे जागोन र' दसे उनाव दानो उखैथ'वाखै नामा उखैथ'वाखै नोंबो ओंखामखौनो जानो नागिरथारा न' जोंहाबो टिलुआनो ओंखामखौनो जानो नागिरथारा मालायखौ मा बुंनो आंबोसो जाया मालायबालाय मोनाबावसो जायो बोथिथामबो जानांगौ औ फन हरबाय थादोंलै माथो गोदान नाम्बारसो सोर जाखो हेलौ मा जाखो सोरनिबा गोदान नाम्बारजों फन फैबाय थादों र' बेखौनो नायदों आङो सोरनि होननानै नाम्बारखौ आंनो होना दोननाय आं हरनि सोर नायनि नंगौ नामा नांमारगौ नामा नोङो नाम्बारखौ औ नांगौथ' सोर बियो आंनो हरना दोनबानो जाबाय वाट्सएपआव दे जागोन दे आरो हरबाय थादोंलै सोरबा दे रिसिभ खालामदो होमबा हासुदोंमोन आङो दे बानाङा दे रिसिभ खालामदो आंबो दसे उनाव हरनोसै होमबा ओंखाम जाहैग्रोनि औ दे होमबालाय र'लाय रिसिभ खालामनि आङो हरबायानो दं दहायनिफ्रायनो सोरबा दे रिसिभ खालामदो दे औ दे सोरबा न'नि मानसिफोरबोथ' जानो हागौ ना ओं दे साला बिग्रायजों रायज्लायनायफोरावसो डिस्टार्ब सोरोलै हेलौ सोरो मा खालामदों नोंसो मानो हरदों नोङो मानो हरदों नोंखौ बेसेबां बार बुंनांगौ आंहा गोदान बयफ्रेन्ड जाबाय आं गोदान बयफ्रेन्ड लाबाय नोंहाबो गोदान लादो मिथिबाय मा नोङो बुजि मोना नामा आंहा नोंनि फारसे अननाय गैला प्लिज ना खेबसेखिनिखौ निमाहा होदो सरि औ मोनथिगौ आंनियानो गोरोन्थिमोन थेवब्लाबो आं नोंनियाव सरि होनदोंना सरि बिदों नों आंखौ मानो निमाहा होनो हाया बयफ्रेन्ड लाखांनायनि उनावसो नोङो सरि बुंबा जागोन नामा आङो बयफ्रेन्ड लायैनि सिगां नोङो निमाहा बिनायमोनबा किजानिबा आं नोंखौ निमाहा होनोबो हानायमोन नाथाय नोङो दासो बोसोरसे मास मोनथाम जाखांनायनि उनावसो नोङो आंखौ निमाहा बिदों सैमा नङा आङो फोजोंसार आं मानसिसो मिथिबाय दोन नोङो हरबाय थानाङा दे आंखौ डिस्टार्ब हरबाय थानाङा प्लिज ना अननानै आंखौ एसे सान्ति हो नों मा मोनदों हो गोसो थानाय टाइमावबो आंखौ नोङो जोबोद दुखु होबाय आरो नों दा आं नागारनायनि उनावबो नोङो डिस्टार्ब होनो नागिरदों नामा दुखु होनो नागिरदों नामा दोन खेबसेनि थाखायल' निमाहा होनाय मोनसे बाथ्रा दङ दोनलै दोन आं नोंखौ निमाहा होनो हाया मालाबाबो दोन साला ब्लक खालामना दोनखाबाय फाग्लाया साला पापिस्थ'आ आंखौ थानोनो सुखुला
मोजां मोननायावबो दुखु होदोंमोन नै दाबो गारनायनि उनावबो दुखु होबावदों ओइ बिबारि थुना जोंना आनै लाहानाव थांनि दिनै आनै लाहानियाव नोंलाय माथो थांगोन होननाया थुना थांनि आनैया ब्रा ब्रा लिंहरथारदों आंखौ हारसिं थानोनो सुखुथारलानो मानसियानो दानो नामा दानो माने 3टासोआव थांसै 3टा नङाबाबो 2:30सोआव लामायाबो गोजान ना थाब मोननाया नङा खिन्थु हर थागोन दे बिबारि हरबो थालायगोन नामा थागोनथ' आंखौथ' आनैया सप्तासे मास मोनसे गाहाम थालांनो होदों दे नोङो थानो हागोन दे आं थागोन दिनै आं सानसेल' थागोन ओमफ्राय नोङो थाबोबानो जाबाय सप्तासे थायोना मास मोनसे थायो ओमफ्राय नोङो हारसिं फैनोसै माथो जायोखाय स्कुटिजों थाङो ना लाइन गारिजों थाङो लाइन गारिजोंनो थांसै दे आब' गोजान लामाना स्कुटिखौ लांनोबो गिलायलाङो आंहा दे जागोन दे होमबालाय आंहाबो सालायनोनो गियो टाउन खिनियावनो गियोहाय आंबो ओमफ्राय आब' फोजोंसारा आरो बेलेगनि नाम्बारजों हरबावदोंसो आंनो दानि बे फाग्लाया मा मोनदों बियो फाग्ला जामारबायलै मानसिया बै जुवा गेलेनायनिफ्रायनो फाग्ला जाबाय न' बिबारि ब्लक खालामना दोन खालामखादों आब' आङो खिथाब बिग्रायजों रायज्लायनायावसो बिबो हरबायानो थादोंमोन आंबो आरो सानबाय नङाबो जानो हागौ होननानै रिसिभ खालामबाय खेबसे नंमारगौ बिसो सैमायासो दोनबादो बिनि बाथ्रा रायज्लायबाय थानांला फन हरबाबो हरथोंसै रिसिभ खालामनांला थुदे ओंखाम जाहैनोसै टिल्लुनो ओंखाम ओंख्रि संना गालांनांगोन र' आब' हराव जानांगोन ना बियो दानो जोंफोर संना गालाङाबा गावगाया बानानै संनाबो जानाय नङा दे आङो ओंखामखौ संगोन ओमफ्राय नोङो ओंख्रिखौ संबानो जाबाय थुदे होमबालाय ओंखामखौ जाहैनोसै जोंहा जाबाय दे थुदे आनैया दिनै बेसेबा मोजां मोनसिगोन आरो मोनगोनथ' र' फन खालामदोंना खालामाखै खालामाखै आं थगायदोंसो दिनै थांला होननानै आयौ मानो थगायनांगौ ओरैनो थगायलायदों आं थगायनानै जोबोद मोजां मोनो आं बेखौ आया ओमफ्राय मा होनना बुंनाय आनैयालाय मानोथ' फैदिया फैथारनांगौमोन दिनै फैयाबाबो गाबोन फैथार दे बुंदों ओमफ्राय आं बुंदों आं थांथ'वा बैसागुआवसो थांसिगोन बुंदों ओमफ्राय जा गाख्रबखादों मानो फैया खामानि मावजानो गिनानै फैया नामा होननानै बुंसोबाय आरो नोंबोलाय मानोथ' थगायनांगौ दिनै बुरि मानसिखौनो बेफोरबायदि थगायबाय ओरैनोबा अन्थाव बाथावनो हारसिंनो थायो नोंसा दानो सासे खैना नायना होनांसिगोन दै आदायाबो हाबा खालामनो बैसो जाबायथ' आंनिख्रुइबो देरसिन नंगौथ' आरो खस्थ'नो हारसिंनो ओंखाम संना जाबाय थायो आरो बेमारिबोबा नोंसानिया बिदिनोसै सिं सानाय आथिं सानाय दंसोयो आनैनिया सम सम खामानिखौनो मावनो हाया रुवाथि नागिराखै होनबा आजिखालिनि जुगाव अबाव रुवाथि मोनोलै गैया बेसेमा नागिरबाय आनैया रुवाथिखौनो मोना माथो दा हारसिं खस्थ' जायो आरोना आं थानो मोजां मोनालै आनै लानियाव एसेबो मोजां मोना माबा बोरैबा मोनथारो गिलिरनो बेनिखायनो थाया आं बिसानाव भुतफोर दं खोनालै मिथिया थुदे बेबादि थांसै गोबाव जागोन अबावबा जोंफोरो 2:00-3:00 थांगोन होननाया 3:30 जालायलांबाय लामाया गोजानथारना मोनहैयो नङा थाब टिल्लु जोंफोर थांसै दे आं दिनै हारसिं जासिगोन आरो दे जेबो नङा दे सेंग्रा मानसि दे होमबालाय थांदो दे ओंखाम ओंख्रि गासैखौबो संना दोनजोबखादों नोङो ओंख्रिफोरखौ फुदुंना जाबानो जाबाय दे दिनै आं हारसिं रायज्लायनोबो रावबो गैया लैथोस्रिखौबो रागा जोंनानै ब्लकसो खालामना दोनदों आं थादो दिनै हारसिं दरसेसिनो लैथोस्रिजों नांज्लायबाथाय दिनै हरसे रायज्लायगौमोनलै भिडिअ कलिं खालामनानै दा आरो दिनै भिडिअ नायनानै थानांसिगोन आरो इउटुब नायनानै फेसबुक नायनानै बेफोरो गासैबो बै शनि ग्रह फोजोंसारनि थाखायनो जाजोबदों साला नङाबा जोंफोर नांज्लायनानै थाङामोन बिनि थाखायनो जोंफोर दिनै नांज्लायलायनाय जाबाय ब्लक खालामलायनाय जाबाय नङाबा जोंफोर सानसेबो बेफोरबायदि एसेबां नांज्लायफेरामोनानो आरो बिबारि आब'खौबो बियो सानसेबो गोरायैनो बुंफेराखैमोन आरो बिबारि आब'आबो बेखौ गोरायै बुंफेरामोन बै फोजोंसारनि थाखायनो बिनो रागा फोजोंहोजोबदों मानसिफोरखौ मानिबा मा जाखांदों बियो साला बोसोरसेनि उनावसो आब'खौ नांगौ जाफिनदों साला थैनोबो रोङाखै थैबासो मोजां मोनगौमोन आं बुंनोथ' मोना देनाय थेवब्लाबो बुंनो गोसो जायो आं फालथु मानसियानो सिगां एसेबां मोजां मोनलै जुवाखौ गेलेनायनिफ्रायनो मानसिया फाग्ला रखम जालांबाय माथा गरम रखम जालांबाय आरो दालाय मानो आब'खौलाय मानो नांगौ जाफिनदों देनाय बेनो आरो आब'आ बुंखादोंआनो बयफ्रेन्ड गोदान लाबाय होननानै थेवब्लाबो माबा फाग्ला बाथक बै तेजपुरफोरावसो दोननांसिगोन खोना आदा फाग्ला जाबायानो बियो साला दिनै लैथोस्रिजों बेसेबा मोजाङै रायज्लायनो हागौमोन ना
ओरैनोबा मोजाङै रायज्लायनो मोनखाया हराव आब'मोनजों खोनाजानो गिनानै कटक सिरि सिरि रायज्लायखायो आङो दिनै बेसेबा स्रां स्रां रायज्लायनो हागौमोन ना गोसा गोसा फोजोंसार फाफिनि थाखायनो भंग जाजोब्बाय ओरैनोबा न'आव रावबो गैयाबा उन्दुनो ओंखारा आइ आफामोनखौसो गोसोखांफ्लांबाय थायो आङो दिनै आरो आब'मोनबो गैया बेफोरखौनो सानफ्लांबाय थागोन आं सिगांनि बाथ्राफोरखौनो सानफ्लांबाय थागोन